सुस्मिता बर' मा ओंख्रि जाखो आब'नो? ओंख्रिया जोंनिया जिंखाजों दाउजोंसोमोन आगै। जिंखाजों दाउजों जादों। लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। होद सेरफ्लाङो। नोंस्रालाय माथो ओंख्रि जाखो आगै खिथाहरदो। सुस्मिता बर' आगै मा ओंख्रि जाया नोंस्रा खिथाहरदो। आयु थाम्फैया। जोंहा साम' सबायसो। आयौ मोनायावनो साम' जादों माबा सबाय जादों। बाबा मोनायाव जाबा उदै गाज्रि जायोहाय। गेस जायो। आंनि आवाजखौ डाबल खोनादों नामा आगै? हरावसो जाबाय। हराव जाबा गेस जायोहाय आंहा। माथो जालायखोथाय माबा मोननै नुग्रा जालायबायहाय। सुस्मिता गैया जोंहा। ओहो खोनायाखैनो। नायलाय मोननै नुयो। अबेनि मोनथाय जोंहा सुस्मिता आगैया खोन्थाहरलाय बावबाय आङो। एनारहरा ओइ खोनायाखै। गथासो खोनादों लाइक दाननो। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अदालगुरिनि नोंलाय आब'नो? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आगै। नों फैफेरदोंना फैफेराखैथाय? गसाइगावनि आरो बेंगल बर्डार जोंना। मा ओंख्रि? जिंखाजों दाउजों ओंख्रिया। जिंखा आरो दाउ। मानो सिखारखो? हा? बेजों गोरोमलायबाय आरो नोङो? बा गोथावथार देनो। गोथावआलाय गोथावमोन। बेखौ रोङासै आङो मारै बिदि जाखो? बेलाय नै थादों। मानो नांगौ उन्दुलांनाय मानसियालाय? उन्दुनोसो ओंखारलायबावबायलै। निकिता ब्लग लाइक होबाय आब'। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। लाइक होनायनि थाखाय आयौ सेरफ्लाङोहाय। मा ओंख्रिनो? जिंखाजों दाउजोंसो आगै। नोंस्रालाय माथो ओंख्रि? माबा दिनै फैनो रोङासैलायहाय लाइभखौहाय जायाखैसैलाय आंना दिनैहाय। आंबा टेन्ट'गासिनोसो। टेन्ट'बाबो मबाइल सेरनायखौ गारा आरोना। र' जाथाराखैसैलाय बोरैबा जालायबाय दिनै। गामाखालि जाग्राया बोरो। नाइस भिखारि जेबि ब्लग नाइसनो। थेंक इउ भिखारि वेलकाम। आङो आयु नै सोर फैदों?
हायेन फैदों, अरुणा, सोरां एसटि फैदों, ओमफ्राय डिएम ब्लक फैदों, लाइभ फैदों नै लाइभ फैनायफ्रा बिरबाय मिक्स फैदों, आयु लाइभ जोब मानसिफ्रा जेएमआर ग्रुप फैदों, बिबुंथि नार्जारि फैदों, सिलमेरि ब्लक फैदों, लाइक दान, नेहा आगै फैबाय जोंहा लाइक दान, थेंक इउ। सोर सोर फैबावदों नायबावनां र'। ओमफ्राय गैलामोन, गैला। जा बुरजा मानसि लाइभ फैदों। जेन टेन फैबाय, जेन टेन एलबियाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ। गिदिं गिदिं आंगायना फैबाय आं नोंनाव। गिदिं गिदिं आंगायना फैबावबाय जादों आंनाव। आङो नै र' बानायगासिनो दं, मानसि जानो नागिरा। गिदिं गिदिं आंगायना फैबायनो आंनावहाय। कमेन्ट हरलाय, सोरबा हरबावलाय, माबा नुजाबावो नामा? लाइक होआखैबा होदो। हेल' आब', हेल' आगै एम एस, वेलकाम वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैखो एम एस आगै? ओमफ्राय आंबो हायेनाव दसे थाना फैबाय। ए आंहा थांनाय जायासै दिनै। इनार प्रडाक्सन रोङाहाय आङो। रोंबा गोसोम गोसोम सिखारदों आंना। बिदिखौनो बानायनो रोङा आङो। नेहा लोगो जादो फ्रेन्डनो। जेबि ब्लगआ आं बोरायनि मबाइलजों मेसेज हरदों दे। सोर सोर लोगो गैया लोगो जादो, आंबो बेक खालामना हरफिनगोन आरोना। जेबि ब्लगजोंहाय। उफाय गैया, देहा मोजां दसे फैबाय। कमेन्टबो लिरनो गोसो गैया, थेवबो फैबाय। मा जादों नेहा, दाबो लोमजागायाखै नामा? दा मोजां नुवाहाय बिदिबा, आं बायो। मेसेज कमेन्ट हरना दोन। प्रग्रामाव मैया अखा सिजाना लोमजाबाय। आयु सेरबाबो जायाहाय अबाय दे। हाय आब'नो अफिसियेल निसान आगै, थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। थेंक इउ। आयु माबा सेरबावा। गुड नाइट नामा निकिता? दे उन्दुदो दे। नेटानो नाङा नामा आब'ना? नेटा गिदिं माथो आंनावलाय जेबो नुवाखै आंलाय। गोलोमनायाव दैसा ब्रह्मखौनो आंनि फिसाखौ नेटानो थाबथागासिनो दं नामा? मेसेज आगै कमेन्ट हरलाय मोनसे। एम एस आगै कमेन्ट हरलाय मोनसेनो। बे गोसोम गोसोमा नुजाथाराखैसैलाय मैया। दिनैलाय मा नुजाबावखो बेलाय? अबाव सेरनांगौ जाखो बेखौलाय? काल फिल्टार
community जाया बे गोसोम गोसोमा हरबाय आं नेहा आब'नो नोंबा मायाव थुना लाफ्लांखो जानो मैया फैयाखैमोन दिनैबा अबेनिफ्राय ओंखारबोलायखो मैया माने दहायबो फैयाखैमोन अबावबा सेरनांगौ जावलियासो बायो आं बिदिबा सोर सोर दं कमेन्ट खालाम मेंदों आब' दहाय क'क्राझार थांदोंमोन बेलासियाव सफैदों अ दे उन्दुदो दे मेंदोंनो जोंहा निकिता गैया क'क्राझार थांदों गारि गाखोनाया मेंखायो सोर सोर दंथाय कमेन्ट खालामलाय सयजन दं सयजन गोदान दंबा फुल भिडिअ नायना लोगो जादो अननानै फ्रेन्डस एमएस जों नैबे टेसन एमएस बेखौ नैबे जिबि ब्लगजों आङो माबा खालामसै सापर्ट खालामनोसै धोरोम बसुमतारी हेल' धोरोम वेलकाम दे बोरैबा सेबफ्लानानै लाबाय आं नै मबाइलखौनो जाया माबा गोसोम सिखारलाय माबा सिखारो धोरोम गोदानसो नामा धोरोमा आंनाव सापर्ट गैयाथ' नै ओरैनो टाइम पास लोगोफोरजों गसाइगावनिसो नामा धोरोमालाय खोन्थाहरलाय धोरोम गसाइगावनि ना अबेनि नोङो धोरोम मैया नोंनि सर्ट भिडिअ'खौसो खनबासो प्ले खालामना नायफ्लांबोदो अबाव थांखो नायफ्लांगारदों आं मोनसेखौनो अबेखौ बे ससमा हमनायखौ दा ना अबेखौ ओमफ्राय गसाइगाव मा जायगानि कसुगावनिसो ए आंबो गसाइगावनिलै धोरोम ब्लु होदे दे ब्लु होनि दे होबाय सोर सोरजों लोगो गैया लोगो जादो ओमफ्राय आंखौबो सापर्ट खालामदो दे आं सापर्ट खालामसै दे आगै सापर्ट खालामबाय नै नटिफिकेसनखौ अल होनानै लाबाय भिडिअखौ दा नायगोन आं थाय आं बायो बिदिबा
सोदोमारि हाय हाय वेलकाम आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो सोदोमारि आगै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानानै फैखो लोगो हमगोन नोंखौ मालाबा अके जागोन दे फेसबुक दङ आंहा मन्जुलि ब्रह्म बेवहाय थांनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबानो जाबाय दालिसो ए जाखांबाय नामा नैबे जेबिजों लोगो गैयाबा लोगो जादो आं लोगो खालामना होफिनगोन नोंसोरखौ मा खबर आब' दिनैसो लोगो मोनलायबाय टाइमानो मिलाया नोंसोर दामि जाबायना आंनि लाइफआव माला फैबावनो नोंसोरलाय दामि जाबायना जेआरबि र' जाखांबायनो जोंना सोदोमारि आगैया ओंखाम जाखांबायनो मालाय उन्दुबावबायसो ना जोंनाथ' नोंगौ मैया हंख्रगासिनो नै उन्दुबानो उन्दुलाङो आसरित कुम्भकर्ण ना मा होनो बिदिखौ नायदो हंख्रदों बेकग्राउन्ड मिउजिक दा कपिराइट क्लेम फैयोबा मानजा मोनगोन नों हौवा हंख्रनानैहाय सोदोमारि प्लिज सापर्ट बेकग्राउन्ड मिउजिक मिन्थिबायना सोदोम बेकग्राउन्ड मिउजिक नो बेकग्राउन्ड मिउजिक नांगौबा अखा हादों नामालै दैजि एसामिस को बहुत जानना ना तुमी नहीं मैं एसामिस नहीं बोल पाती है मतलब नहीं जानते बिदि नङा आब' बिदि नङाबा मानो फैया आंनि लाइफआवहाय दैजि मेरे एलबी में आने के लिए थैंक यू क्या सब्जी खा के आया है लाभ फ्रम उदालगुरिनो सोदोमारिया बिपुला मानदोंहाय मा खबर ओंखाम जाखांबाय नामा होनदों जादोंना जायाखै जाबायलै आगै बिपुल ओंखाम जाबाय ओंख्रिया जोंनिया माबासोमोनलै मा ओंख्रिमोनलाय मिंख' ओइ मिंख' उन्दुलांबाय नामा हंख्रदनायालाय माबासो ओंख्रिया जिंखा लाब र' बावथार बे गोसोम सिखारनायनि थाखायनो आं फरायनो रोंला अबाव थारला फैजोबखो जा जोख्रेबदो मबाइलखौनो औलै सुखुथारला आङो मा ओंख्रि जाखो जिंखाजों दाउजोंलै एम एस आगै न्यू खाम 20 आईडी से मेरे पास 10 आईडी है समकर ऑफिशियल मेरे को दे देना मैं आपको 10 आईडी से दे दूंगी ठीक है सोमखोर बोरोलै सिथोबसो अबाव थांखोथाय सोदोमारि जागोन दे नायसाय फरायहांबानो माबायो आब' आं लाइफनि सापर्ट नांला मानोना गासैबो थगायसुलासो आहा लाइफनि सापर्ट बिदिनो अच्छा कहाँ से हो तुम आसाम से नहीं हो क्या हाँ मैं आसाम से हूँ कोकराझार डिस्ट्रिक्ट से फिर भी बांग्ला आती हूँ लेकिन एसामिस नहीं आता है हिंदी भी टूटा फूटा है ज़्यादा नहीं आता है ना अच्छी तरह से नहीं आता है हिंदी को भी बिपुल देलै सोरनाव गोदान आंजों लोगो जादो आच्छा कोई बात नहीं ठीक है गोदाना लोगो जादो दे आं नोंनि फेसबुक पेजाव कमेन्ट हरदोंमोन नायखाया सयथिबो र' दा नायगोन आं सिन्था दाजा र' बे जाखारदेरनायखौनो सैलाङो नै सुखुलाङो बिपुल बसुमतारी हाय बिपुल बसुमतारी आब' हाय वेलकाम बै बिपुल बड'आनो खोमालाय
खबरा मोरै खबरा बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव दैजिया मामासो दे दैजी आपको बुला रहा है सोमकर ऑफिशियल ने फ्रेंड होने के लिए साथ साथ बैग देगा बोले दैजी न्यू फ्रेंड प्लीज ज्वाइन मी प्लीज सोमकर बुला रहा है दैजी आपको सोदोमस्रि 1K बानायदो माबार जाथारसिगोन माथो गैयाहाय आगै मा होनबावनो नोंनालाय बेसेबां थांखो र' नायनां आयु गावना माथो डेन्जार मालाय वाट्स टाइमा बेसेबां जाखो सोदोमवारि वाट्स टाइमा बेसे जाखो नोंनिया खोन्थाहरलाय ब्लु हो दे अके ब्लु होबाय आङो ओमफ्राय इंलिश मालुम निहि मालुम इंलिश निहि मालुम आं बिपुल बड' नङा ए आलदासो आरोना दे आलदाबा आलदा आंजों लोगो दंना गैयाथाय नायनि आङो चेनेल दंना गैया नोंनिया चेनेल गैया बिपुल बड'आनो आं मिथिखायो सापर्ट आइदि बियो आंखौ सापर्ट हो आंना मनिटाइज जाबाय $50 जाबाय $50 जाबाय $50 बा डलाराव बेसेबांथाय $1 दाना फैसा हाबनोसै मालाय कंग्रेचुलेसन फैसा हाबथों थाबैनो साक्सेस इउटुबार जाथों सोदोमवारि आगैया 4000 4000 जाबायनोलै सोदोमवारि ना आगैमोन खोनासंद' हनै नोंसोरबो बेबायदि जानो नाजा सोरबा सापर्ट नांगौबा कमेन्ट हरना दोन आंनाव 13टा आइडिजों सापर्ट हरगोन आं एसामिस रोङा नोंसोर फोरोङाबा रोङो नामा सोरबा जुदि पारमानेन्ट सापर्ट खालामोब्ला फुल भिडिअ नायना सापर्ट खालामगोन आरो कमेन्ट हरगोन आरो आइडि मोनोब्ला 5100 आइडिजों सापर्ट खालामना लाब गैया आब' इउटुबानो आनसाबस्क्राइब खालामो आब' औ होनबाबो खालामना लानोसै मोजां नुनायनि साफा नुयोना एसे बुरजाबा ना मा होनो दैजी कहाँ से हो दैजी कहाँ से है आप बोलो नार्जारी ब्लग हाय आब' हाय वेलकाम आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ माबा खालामना लादो लोगो खालामलायदो गावजों गाव नार्जारी ब्लग आगै नोंनिया बेसेबां थांखो आया नै नार्जारी ब्लग आगैजोंहाय माथो लोगोआनो गैया आंहालाय जारलालै अरायबो सापर्ट खालामगोन गाव आसा थाबाय नै सापर्ट खालामबाय दे आगै नोंबो आंखौ सापर्ट खालामोबा खालामदो नै अलाव होना लाखाबाय आङो भिडिअखौ माइ निउ जब नार्जारी ब्लग निउ भिडिअ कभार नार्जारी ब्लग आगै नोंखौ सापर्ट खालामाखैमोन आङो दिनैसो नुदों खालामबाय नोंबो आंखौ खालामाखैबा जुदि खालामदो आगै सोदोम नोंखौ 3 मिनिट भिडिअ नायना सापर्ट खालामबाय बेक हरदोनो बेक खालामफिननो थिनदों सोदोमवारि आगै माबाया सोमखोर अफिसियेला जोंना अके जागोन होनदों सोदोमवारिया सोदोमवारिया मा होनफिनदों कमेन्ट खालाम आंनि भिडिअआव होनदों कमेन्ट खालामबासो मिथिलायोना 4000 हाबसिनोहाय मालाय अके आब' आंना खालामखानायसो खालामनाय आब' आंना खालामनाय दे खालामखानाय मालाय आं खालामाखैमोन दिनै खालामबाय आरो सोदोम आब' खालामबाय आं कमेन्ट खालामबायनो सोमखोर अफिसियेला गैया जोंहा आबे आं उन्दुनिबाय दे उन्दुनोसैनो जोंहा एमएस बड'आ उन्दुनो ओंखारबायनो जोंनानो नंगुमैया हंखरगासिनो दं खाथियाव आं खालामनि आब' खालामदो दे खालामनाय आब'
खालामदो दे खालामाखैबा जेरैनो अनलि वान आइडिजों सापर्ट खालाम जाय आइडिजों नों इउटुब नायबाय थायो बे पारमानेन्ट बोरैहाय नुला बे गोसोम सिखारदेरनायनि थाखायनो पारमानेन्ट थायो नों जा खालामाबा जुदि आनसाबस्क्राइब खालामाबा नार्जारि लोगो जादो दे जेआरबि लोगो खालामबाय आं नोंखौ बेक हरदो नै सोमखोरा नोंखौ खालामबायनो दे जेआरबि आगै मा ओंख्रिमोन आब' जोंनिया ओंख्रिया जाहैबाय माबासो जिंखाजों दाउजोंहाय आरोना ओमफ्राय जास्टिना दैमारि फैदों हाय आब' हाय जास्टिना वेलकाम आंनि एलबियावहाय आयु नै 1K जाहांहां थाबैनो 1K जाथों आगैया एडभान्स कंग्रेचुलेसन आगै जास्टिना दैमारि नोंबो मोजाङै मोजां जौगालांथों जास्टिना लोगो जादो दे र' लोगो जास्टिना आगै मा खबर मा होनामोनथाय नैबाव जास्टिना लोगो जादो दे र' बे गोसोम सिखारदेरनायनि थाखायनो मेगना नुलायलांला हरजायो आब'सो दों जास्टिना आगै मा खबर जास्टिना लोगो जादो दे र' लोगो हरबा खमायो सोमखोर होनदों हरजायो आब' सोदोंनो लोगो हरबाबो हरजायोनो बेनो लोगो नांगौनो हरफिनबानो जाबाय बेग थाब नांगौनो सोरनोबा अखानायै लायो सोरबा माबायावनो लायो आरोना निउ काम 10 आइडि से सोमखोर अफिसियेल आंखौबो खालामदो आंबो नोंखौ सापर्ट खालामगोन 10 आइडिजोंहाय खालामना खालामा खोन्थाहरलाय खालामोबा नै दानो खालामहरबावनोसै आं मोनसे सोरबाफोर अफिसियेल सापर्ट नायनो सोमखोर जिआरबि कमेन्ट हरबाय आं आब' खालामो दे आं नोंखौ नै खालामहरसै मन्जुलि 1 2 3 लिरना हरगोन दे आङो भिडिअ होनाया साननै जाबाय नोङो नै दाखा जोमै बड' फिल्म सर्ट पार्ट 2 13 लाइक साबस्क्राइबारा 441 ना मा जाखो नुस्लाबासै साबस्क्राइबारा बेसेबांमोनथाय बेना नायफिननि आं र' 541 आं 542 नाम्बार जागोन होनबालाय 5 4 कमेन्ट हरबाय दे आङो सोमखोर नों आंजों आगोल लाखाबाय बायदि मोनदों आं नंगौ नामा नायसाय मोजांलाय आब'नो जास्टिना नोंनावबो एक्सट्रा आइडिफोर दं नामा एक्सट्रा आइडि दंबा आंनोबो एसे सापर्ट हरदो आंबो हरगोन नोंनो नायसाय सोमखोर आंनो हरदोंना हराखैमोन नोङो
कमेन्टआव दं सोर सोर दं गथ'फोरा साबेसे सानै आगै आंना गथ'फोरा सासे हिन्जाव सासे हौवासा हिन्जावा जाहैबाय 10.5 बोसोर जाहैबाय ओमफ्राय हौवासाया जाहैबाय नै दाख्लैसो गोदान 6 माससोल' जादों सोमखोर अफिसियेल फुल भिडिअ नायना सापर्ट खालामना कमेन्ट हर होनदों सोमखोर वारि नाइस जिआरबि नोंखौ 2 मिनिटखौबो नायजोबदों आं होनदों हनै सोमखोरा जिआरबि नों र' आंना सासे हौवाना हिन्जाव सोदोमवारि ओंखार आथिं लांसै केमेरा निखौ आथिं हरै बाबुनाव दाहासिन कमेन्टबो लिरदों आं जिआरबिनो चेक खालामलाय सोमखोर आंजोंहाय सापर्ट दंखायो नामा नोंनि एक्सट्रा आइडिया हौवा 9 इयार्स जाबाय सासे हिन्जावसा लाबोदो सोदोमवारि होननांगौहाय फिसा हिन्जावफोरखौबो खामानि मावनो आं हामबा खामानि मोनजाबाय एसे बिगैखौ लानो हाबाय बानो हाबाय आब' आं नोंनि लाइभखौ हरगासिनो 10 आइडिजों नोंनिखौ 10 आइडिजों हरबेक हरफिन दे आब' सना मोनसे हरखाबाय आं 9था मोनबावगोन नोङो दासो मोनसे हरदों 9था मोनबावगोन सोमखोर मोनसे हरबाय आङो लिरनानै हरखाबाय 542 फिसा हिन्जावफोरनि खामानि मोनजायो फार्स्टआ हिन्जाव नालाय आंना नै दा ग्रोब जाबाय फंबाय लाबायना बामनाय मानाय आराम जाबाय खामानि मोनबाय दे नो सोमखोर आयु दराबो गोरा जाथारबायहाय मा बिपुर एमएस बर' नोंनिखौ बेक हरबाय बेक खालामबायनो एमएस सैमाया उन्दुदोंब्रा बेक हरलायबानो जाबाय गावजों गाव आं आथिं सुनो माबादों आथिं सुनोसो फैदोंहाय दैखरावसो मा डिस्ट्रिक्टनि मा डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो आथिङा मैलाजोबमोन आंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जिआरबि जोंना मा लिरना हरखोबाल मा डिस्ट्रिक्टनि जाय आंजों सापर्ट कमेन्ट हर खालामनो गोसो फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम कमेन्ट हर आंबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामगोन दे टाइम लायोना भिडिअ नायबा 24 आवार्सनि गेजेरावबाबो बे गोसोम नुजादेर फैदोंना बेनि थाखायनो मोजां फरायनाय जायासै कमेन्टखौहाय मोजां नुनाय जाया नायलाय खहे उन्दुबाय नोङो आं बबायाव उन्दुनांगौ नों बिदि खहे उन्दुनानै थाम्फै हाबबावबायसो नै मुन्ना सोमखोर लाइक दान थेंक इउ सोमखोर आगै सापर्ट होनायनि थाखाय हेल' गाइसफोर आंनि भिडिअफोरखौबो नाय कमेन्ट हर आं बेक
हरगोन नायखायो जुरियाबि आंथ' नोंनिखौ नायो बयनिखौबो नायो आङो जुरियानिखौल' नङा जायनि नटिफिकेसन हाबैयो बेनिखौनो नायखायो आङो नों जुरियाबि ब्लग नोंखौ सापर्ट खालामबाय दे नो अके बिपुलनो उन्दुनो ओंखारबाय बाय आब' गुड नाइट दे उन्दुनो ओंखारबायबा उन्दुनो ओंखारथारनायखौलाय माथो खालामबावनो उन्दुदो गुड नाइट कमेन्ट हरदो सोर सोर दं सिमामि महेन्द्र जुरिया ब्लग जुरियाना मालाय सापर्टार जि बुरजा थांबाय सोर सोर दंथाय कमेन्ट हरलाय नेट स्ल' सोरना आंना सोरना नेट स्ल' गौतम वेलकाम गौतम I love you होनदों हाय like done thank you like देने के लिए थैंक यू like देने के लिए मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जाहैबाय जोंनिया जिंखाजों ना माबा दाउजोंसोमोनहाय I love you नोंस्रालाय माथो ओंख्रि जायाबाल एसपि बसुमतारी I love you होनबाय थालाहां दा सोरबा I love you होनदों सानगोन आंखौ बे बुरियालाय मा बुरिनानै I love you होनलाबायखो सानगोन आंखौ दा मा ओंख्रि जानाय बाजै गावदांनो जिंखाजों दाउजों गौथम एमबि गैला बाजै गावदां न' आदा जाबावदो दाना खिया टेबी ऑफिशियल हाय टेबी ऑफिशियल वेलकम मेरे एलबी में फर्स्ट टाइम आने के लिए फर्स्ट टाइम ना सेकंड टाइम ना थर्ड टाइम ना बार टाइम फर्स्ट टाइम बायदिसो मोनदां माथो टिभि अफिसियेलखौलाय लाइभ होना एमबि गैला बाजै गावदां नंगौ नामा आंबा नै दासो रिसार्ज जोबदों दहाय आंनिया दहाय सानाव होदोंमोन आङो रिसार्ज जोबनानै दासो रिसार्ज सोदों नै बारा थाङाखैदां दासो 178 बा दहायनानो 150खामोन नालाय 3 GB नालाय गासै दासो माबा थांदों 2 GB थाङाखै दाबो 3 GB खाथियाव दंबासोमोन नोङो हस्पट हरगौमोन आं नोंनो सोना हरलाय मोबालाय एमबि आं सोनो रोंबाथ' सोनानै हरगौमोनहाय गौतम सना आगै सोनोनो रोङा आङो 25 थाखानि सोबानो मेल्ला ने गौतम नोंना एयारटेलसो टिभिया मा ओंख्रि जानाय आब' होनदों ओंख्रिया जिंखाजों दाउजोंसोमोनहाय आगै जोंनिया गौतम बेकग्राउन्ड मिउजिक खोनादोंना खोनायाखै लाइभआव सापर्ट खालामनाय फ्रेन्डआव आनसाबस्क्राइबसो बुहुद थगायजाबाय आं होनदों जिअ' सिमसै जिअ'सो आरोना
खोनायै माथो गैलाय खोनादों दा बिपुल बड' कमेन्ट हर नङाबा नुवा होनदों आं गासैनिखौबो सापर्ट खालामगोन आंखौबो सापर्ट खालाम नोंसोरनि खालामा नोंसोरनि बाथ्रा बिदि नङा खालामखायो बयबो नों गावजों गाव सापर्ट होलायाबानो ना जोंबोथ' देराना जुरिया कमेन्ट हरखाबायनो कमेन्टल' हरना दोन बिपुल सिन्था गैया खालामगोन आंबो नोंखौ खालामहरगासिनो दंबावो नै मोनसे माबाजोंहाय टुकि टुकि बिपुल नै बिपुल आं नोंखौ 397 ना नै माबा खालामबाय 398 खालामबाय आङो बी बॉयज का एक्सीडेंट हो गया गॉड ब्लेसेस यू कमेन्ट लेना हरसै सापर्ट खालामहरफिनदो बिपुल सना जोंहा लिरनानै हरबाय आं नै लाब हरबायलां नोंनो ओमफ्राय जुदियाखौ सापर्ट खालामो बाट आनसाबसो जायो उनाव जायो जानाया आं खोनानानै 2 बाजै आं खोनायोथ' बाजैनो खोनादों बेकग्राउन्ड बिस्कुट माबा बिस्कुट लायनो बेकग्राउन्ड मिउजिक गौतम कपिराइट क्लेम फैहोआबानो जाबाय बे आंनाव दा कपिराइट फैहोआबानो जाबाय मा होनदों बिपुला दे लोगोफोर आं डिउटियावसो दं गाज्रि दामोन दे गाज्रि मोना आगै दसेयावबो आंनि एलबो नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ गाज्रि मोना लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो 1K जास्टिना आं नोंखौहाय मोनसे माबाजों हरसै नै नोंबो सापर्ट खालामहरफिनबानो जाबाय मिथिबाय जास्टिना नोंनिया दा 4 माबा दं नालाय 449 ना 949 ना बेरायनो थांदोंमोन जास्टिना दैमारियाव सापर्ट हरनोसै नै 32 लाइक लाब लिरना हरबाय आं जास्टिना नोंबो सापर्ट खालामहरफिनबानो जाबाय बिस्कुट दे बाजै मा बिस्कुट हंख्रदों दे लोगोफोर अननानै सापर्ट खालामनो होनो 50 नांबावगोनलै इनिया माबानिया जास्टिनियानिया नायदोंमोन आं नैबाव नै आब' नोंना बहुद आइडि दं आंखौ सापर्ट खालाम नों गाबोन मर्निं नों सापर्ट खालामनायफोरा आनसाब नुगोन जायालै जाया आं मेरला सापर्ट खालामनो जाया खुद नों खालामथारागौ मानि जाया आं आरो बे आइडिफोरजोंबो खुनबा समाय बाहायबाय थानाय जायोना आब' अननानै नोंनि जेमान आइडि दं सापर्ट खालामबाय आब' अबावबा नांफ्लांबायहे फाफिसा र' बिदि नङा र'
सापर्ट खालामबाय आब' नायनो गोसो जादों आरोबाव टु आइडि दंबा फै टु आइडि दंब्ला फैनो सोर सोरना टु आइडि दङ बोरै जाखो आरो गैयाबा बोरै माथो रावबो कमेन्ट हरदियासै गोजानाव आयु थाम्फैसो नायगासिनो आंहा नै मुसारि सिङाव थाम्फै हाबनाय दानो अरफ्रावजोबगोन थाम्फैयाबो आंखौल' अरो बेखौ अरा आरे सोमखोर आब' नोंनो 10 आइडिजों सापर्ट खालामबाय बेक हरदो दे दा दे आगै हरगोन ब्लु लादो अके भिडिअफोरखौ एसे नायदोंना नायाखैहाय आगै आरे हा सोमखोर अफिसियेल गासैखौबो आनसाब जायोना जाया नायनो गोसो जादों आब' बुहुद आनसाबग्राब जाबाय दा बेखायनो अन्नानै जिमोन आइडि दं सापर्ट खालामनानै फैदो नामा प्रुफ नायनो गोसो जादों सेफ ना पारमानेन्ट मोगथां फैदों जोंहा हेल' वेलकाम मोगथां आंनि एलबियाव फैनायनि थाखाय 1 मिनिटनि बारा जोबोद नायदों बिकास बर' हेल' वेलकाम बिकास बर' लाभ जायालै सानसेयाव 10थाल' लानांगौ हेल' आब' मोगथां हेल' सोमखोर जेरबि होनबानो जाया आनसाबस्क्राइब र' दै आं मोगथांखौ नायनि लोगो दंना गैया मोगथांजों मोगथाङा सोरलै मोगथांनि मेन आइडिनि नामा मा नाम मोगथां लोगो जादो दे मोगथांना चेनेलानो गैया मोगथां आंखौ सापर्ट खालामोबा सापर्ट आयु बेसेबांबा गिदिर थिखिबायहाय नों बुमिया जारलासो जागोन
कमेन्ट मोगथां नोङो आंनि चेनेलाव गोदानबा सापर्ट खालामनानै होलांदो आगै नोंनाथ' चेनेल गैया नायबायानो आङो आब' बहानि मोनलायनो आङो माबानि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आगै नोंहालाय नोंहा अबेनि खिथाहरलाय आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो आगै सना लोखि मा होनदों सोमखोरा मोगथां लोगो जादो दे बाय थाथ'दो आब' दा हरबाबो जाबाय आं गेम गेलेनोसै दे जागोन आगै सिन्था खालामनाङा हरगोन मोगथां आब' बहानि मोनलाय आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बनफुल ब्लॉक 02 हाय भाभी कैसे हो ठीक हो मैं आप कैसे है कैसे हो अगर मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो मैं भी सपोर्ट करूंगी आपको साइड में आपको सपोर्ट नहीं किया है बनफुल 3 सब्सक्राइबर चैनल नहीं है शायद नया है सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए ओइ समीर फन हरदों नै मिंख ओइ मिंख हमना हमा समीर 10:30 जाबाय नै मा गामि आब' गसाइगाव गोलांपुरि होनो जोंनियाहाय आंबो क'क्राझारनि क'क्राझार मा गामिनि सोमखोर अफिसियेल आगै आं उदालगुरिनि आब' जागोन दे सापर्ट खालामगोन दे आगै सना नोंना चेनेल गैयाना दतमा सोमखोरा दतमानिसो आरोना खाथि होमबालाय गानदुआ बोरै थांखो दतमानिनोहाय दतमा मा गामि ओके भाभी मैं वीडियो अपलोड नहीं किया टाइम नहीं मिलता है ओके जब फिर भी मैं आपको सपोर्ट करके रखूंगी अब भी मेरे को सपोर्ट कर लेना ठीक है ये देखो मैंने आपको सपोर्ट कर दी हूँ सपोर्ट किया मैंने ऑल करके रखूंगी ऑल किया अब भी मेरे को सपोर्ट कर लेना लाइक डन थैंक यू लाइक डन बनफुल थैंक यू साराय 4:30 सोरांहैखायो दतमा मा गामिनिलै सोमखोर आगै अबे थां लाबो ओरै मबाइला लाबो आं हासुया आं सिखारनो बादों अखा हायाखै नामा आब' हायाखै आगै गरमथार नै अखा हायाखै फांखासो जागासिनो न'आव सिखारबायसो माथा हिमायुन लक्ष्मी बिसोरनि गोरोन्थि नोंसिनिथिं अखा हादों नामा मोगथां आगै सिखारबायसो नै इन्दिया माथो दैसा ब्रह्म नों सिखारबायसो गुड नाइट आब' सना दे नै सिखारनो नागिरबाय नै नाहालाय गिन्द्रा नै खर' मोदि थिखोदोंमोन खर' थिखोदोंमोन नोङो सिसिनोसै बाबा बिफाखौ नाहरनाया नायलाय नासाय नोंखौ बायदि नाहरदों
नासाय ओइ फिसा बेयाव हागासिनो आब' आं केरेलायावसो दं केरेलायावसो जास्टिना गुड नाइट आब' सोना दे गुड नाइट दे आगै उन्दुदो मोनाबायबो 10:30 जाबाय जोंनाथ' दैसाया दासो सिखारबाय दैसा आदु आब'नो केरेला गोजान थान्दाहां केरेलाया नों सिसिनो सिखारखो ना माखो आदु आयौ दैसा सिसिनोसै नामा नोङो नै फन हरफिनबाय नोंनालाय मा हरना गुरना फन फैयो 10:30 गाहामावलाय बे गथ'खौ फोजाबायना नोंनि फना आयु नायलाय आब' हरथाम लायो हरथाम लाथारो फैगोनहाय मालाबा बेरायहैलाबायबा खबर लालायनानै थांनांगौ जाबाय सिसि दे बाबा दे सिसि दैसाया सिसि नै सिसि दे बाबा दे सिसि जागोन आब' नाम्बार हरबानो जाबाय फेसबुक दङ आगै आंना फेसबुक पेज दं मन्जुलि ब्रह्म बे इउटुबनि नामानो बाव फ्रेन्ड रिकुइस्ट हरबानो जाबाय फल' खालामबानो जाबाय दे सिसि सिसि होबायलै आंनि फिसाया बाबाजों गेलेदो बेयाव सोर दंथाय अके आब' नायनि र' फैफिनगोन आं अके दे जागोन जागोन दे आगै मोगथा आगै सोना बोलो बाबा दिनैनो फन बुखानांगौ दा 7:30 फन बुनोसै जाम्बा बे गथ'आ खिन्थाबावगोन नामा दा फनफोरखौ साइलेन्ट खालामनानै लाबाय जायो बबेनिनो नोंखौ बे हाब्रुनि खोनायाखै नामा आं खोनायाखै दा हनै दैसाया नोंजों थांबाय गेन्द्रा गोमबोरसिं नार्जारि फैबाय नै जोंहा गैया हाय आब' मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया माबासो आगै जोंनिया जिंखाजों दाउजोंमोनहाय आगै आयु हिटसो जाबाय नामा एलार्मखौ 4:30 हो माबाया 3:30 हो नोङो एलार्म गाबग्रोमोना सिखारखायाना आरो बन्द' खालामनानै उन्दुफिनग्रा नियम दङ नोंबो मैना एलार्म गाबबा नोंबो मैना मा मिन्थिबायना गोमोरसिंमोन बन्द' खालामलायनानै उन्दुफिनलायो मिन्थिबायना ओमफ्राय खुगायाथ' सामफ्रामबो मोनाबिलियाव मा होनो गाबोननिफ्राय खारथारसै आङो फुङावनो सिखारनानै खारगोन आङो बिदि जालायलायो ओमफ्राय फुङाव फोजाबदोल' नोङो दसे उन्दुनो होनसै उल्था मोखां जानोसै थान्दा उन्दुफिनसै मिन्थिबाय थिग बे 7:00 जाहैफिनसै ओमफ्राय सिखारनाया लाइक डान केबिएम कमेडि थेंक इउ लाइक होनायनि थाखाय
वेलकाम वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो आगैमोनालाय 10:30 मोजां ना फर्मुलाया गुमैनानो एलार्म होनानै दोनो ओमफ्राय एलार्मखौ बन्द खालामलायनानै उन्दुफिनो ओमफ्राय मानो फांखाखौ बन्द खालामखो नोंलाय हनै ना हलाय नै नोंखौ मिथिना हरदों दिया मारै हानहरथारदिया नोंलाय उन्दुवा माथो बे मनजिलि ब्रह्मना आब' औ बेनोखा प्रफाइलाबो नंगौ मैना बिदिनोहाय एलार्म गाबबा बन्द खालामनानै उन्दुफिनो मा लाब जाखो एलार्म होनानै ओमफ्राय फिसा फिसौ जोंसो सिरि मोननाय जानोसै आयु जि गरम मोनबाय आं खिन्थु आं फांखा हैनोसैसो सोरबा जागोन नङा फांखा हैनोसै आं गरमथारना बोरै उन्दुनांगौ बिदि मानो बन्द खालामखो नों फांखाखौ बोरमासोमोन दिनै फास जादों बोरमाखौ दिनैसो फास जादों ना मा जाखो बोरमा बेदर जाफेरामोन नामा थाइबेंजों अमाजोंसोमोन आब' जोंना ओंख्रिया मासि गोथावब्रा थाइबेंजों अमाजोंनो ओमफ्राय सासेना बोरमा बावसोनो बोरमासोमोन नोंनि फनजोंसो सिखारदों गथ'आ थाथोंसै सिखारबाय जखन फार्स्ट टाइम जादोंनोहाय बोरमाखौ आंहा गोथावसो मोनो मोखाङाव दांनाय हरदों हनै नोंखौ दै लुना हो गुमैखौनो नों गुमैखौ दै लुनानै होनो दै लुना होनो जानायदों जा फेरामोन मा नायसाय बिफाखौल' खर'खौनो फिदिंनो हागौआ नायसाय बेजोंबो नाहरबावनो नागिरो नों मानो सिखारखो जोंना दैसाया दासो सिखारदोंलै दैसाया सोलांबाय नायलाय उन्दुआनो नायसाय रायलायबावबायसो दैसाया दासो सिखारदों जोंना उन्दुनाय नङा गाबोन 7:30 सिखारनांगौनो माना गारि भारा फैदों नंगौ मैना फन 10:30 खि गारि भारा सोंहरबायोहाय बेनि थाखायनो उन्दैयासो सिखारबाय नै फन फैनानै मा सानखो होमबा बेयो बिफाखौहाय कमेन्टबो होरासै माथो रावबो ना आंनानो कमेन्ट सजायासै नामा दे नों उन्दुदो गाव उन्दुगोन दा उन्दुबाव नामा दोनबावला खर'खौनो हनै आं दाना दसे लाइभ नायाबानो उन्दुनो ओंखारला मा जाखोथायनो लाइभ होआबानो ना नायाबानो सोंदों नायनो मोजां मोनो आंबा मानसिफोरनियाव थाङो कमेन्ट गेलेयो हाय बाजै हाय वेलकाम वेलकाम आंनि एलबियावहाय मबाइलफ्रा चार्ज होना दोनखादो मा ओंख्रि जानानै फैखो JMR जे माने मा जे माने जयन्त एम माने मा एम माने आंनि नाम मन्जुलि
आरमानि मा आरमानि मिन्थिया जे एमआर प्रडाक्सन ग्रुप प्रडाक्सन गब्बर सिं नार्जारि बबेनि जाखो आगैयालाय गब्बर सिं नार्जारि आगैयालाय नायाबानो थानो हाया सानदों नायनांगौहाय गावजों गाव सापर्ट होलायनांगौ दुदुलायाबा मानो सिखारखो नोंना साबसक्राइबारा बेसे जाखो नायनांगौ 3 2 4 होमबालाय आं बैयाव थांसै ना बाजै जोंनि सर्ट फिल्मखौ मानो नायाखै मा सर्ट फिल्ममोन आं नायसनाखैदां नैबे एप्रिल फुला आयु माबाबो दं सोरां स्टिबो दं सोरां एसटि दं नायनाय जायाखैथ' आरो नायगोन र' दा नायनोसै आं नुसनाखैना आं सिखारखो नों आबा हनै एप्रिल फुलनोहाय एप्रिल फुल बै रुमाव थांसै जोंहा मोनायावसो सिखारो गथ' जाथि मालाबा मोजां गथ'नि गियाना गेलेदो दे अ बाजै नायलाय नों बहानि बाजै ना मा होनदों बहानि बाजै आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गुमैया माबाफोर मावो नामा आब' मावा आगै जोंनिया नंगुमैया न'आव गारि दं नालाय बे गारिखौनो भारा सालायो आरोना माने प्राइभेट गारि ना मा होनो बिदिखौ गारि फिसा फिसा सालाया होमबा प्राइभेट गारि लाङा होमबा भारा बेबायदि भारा लाङो नंगुमैया दा बेनिनो फन फैदोंमोन 10:30 टेस 10:30 जाबाय आरो फन फैदोंमोन गाबोन बङाइगाव थाङो नामानो सोरबा फन हरदों आरो दा बे फन गाबनायखौनो खोनानानै जोंहा बाबुआ सिखारबावबाय नै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो थाद खिफिदों नोङो आबा नों बे होनदों नोङो आबा खिफिया गेसथार गथ'ना ओमफ्राय मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया माबासो आगै जोंहा जिंखाजों दाउजोंसोमोन ओमफ्राय जे ग्रुपआ मा होनदों बेरला बाजैमोनखौ सिनायोना मा माबायाव सिनायो बिदिनो इउटुबनि थ्रुयै एसे सिनायो आरोना बिरला मोनखौहाय सोरां एसटिमोनखौहाय ओरैनोथ' सिनाया बड' केमालाय अबेनिथोमोनलाय बावोहाय केआरबि नै थाम्फै ना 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 दाम बिसोर जोंनि फिल्म खालामो कबिता आरो बिबुंथि आरो
बिबुंथि बिसोरबो जोंजों फिल्म खालामो कबिता आरो बिबुंथि बाजैमोनजों दे खालाम दे जौगाथों मोजाङै मोजां जौगाथों दायो नायनानै कमेन्ट हर दे बाजै अके जागोन आबाद न आब' नागिरगासिनो मोनाखै माखौहाय नागिरदों फेसबुकखौ बेनो इउटुबनि नामानो आंना इउटुबनि नामजों सेम बुबानो ओंखारगोन फेसबुकबो दं फेसबुक पेजबो दं ओमफ्राय फेसबुकबो दं आरोना आब' प्रफाइला बेनो दा औ प्रफाइला बेनो फांसन जादों नामा अबावबा र' दे थांथ' नाङा दे आब' दे जागोन दे आंनि भिडिअखौ नायो ना नाया आब'लाय नुफ्लांबा नायो आगै र' आं नायनि हो नुफ्लांबा नायो एखमबा नुफ्लांनायानो जाया गोमबोरसिं है बाबा नायदोंना हनै 8 दिन जाबाय नों भिडिअ होयियानो नायखादोंमोन आङो बेखौहाय मा मबाइलखौसो नुदों नोङो मबाइल गाबबाथाय सिखारो नोङो थांजोब्बाय सासेल'सै मा जाखो दे बाज्ल'दो दे दैसा रावबो गैला मबाइलखौ लालै हेलौ होन
भिडिअखौनो बानायनो गोसो जायाखै बेनिखायनो होनो हाथ'वाखै आब'। ए भिडिअखौ मालायनि हगारनायखौबाबो हगारलाबाय था आगै। आपग्रेड जालांगोन लासैनो। फोथार खरिलायाव फैदो जानो। रावबो फोथार खरि जाखाया। रंगिना अफिसियेल मोगथां सोरगोआरि बै ट्रेन गाबनायखौ खोनाफैखो नोंनि खोमायालाय? रावबो गैला सोरबा सासेल'सै। सोर दंथाय? गोमबोर सिङाखै नामा जोंनिया? उन्दुजोब्बायानो बयबो। मोनबाय दे आब'। दे कनफार्मबो खालामखाबावबायसो आङो। मोनबायनो कनफार्म खालामबाय आङो। बेबायदि सान बर'आबालाय सोर? सोर सोर दंथाय? कमेन्ट हरदो सोर सोर दं? उन्दुनो ओंखारबाय आंहाबो। उन्दुनोसै नामा नोंसोर रावबो कमेन्ट हराबा? 11था जाबाय नै। राजा सनाया बेसे गिदिर जाखो आब'? आंनि भिडिअ नायबा नुगोन 6 मास जादों। भिडिअफोरावहाय नायबा नुगोन 6 मासल' जादों दाबो।
नोंथ' ए होननोसो नागिरथारदोंहाय मानसियाहाय ए होनसै नोङो खिन्थु होनसै मा जाखो हलावनो खिनो ओंखारबायसो नामा नोङो सोर सोर साब्रै दंथाय साब्रै माखै दं ए होनसै नामा दैसायालाय ए नोङो ए होनो सोर सोर दंथाय साब्रै दं कमेन्ट खालाम सोर सोर दं मोनबाय आब' अ दे सापर्ट खालामबाय दा आंखौहाय मोगथां आगै साबसक्राइब खालामबाय दा गुसुथार मानो जिरायबायखो प्लास्टारावलाय गुसुथार जायाबा प्लास्टाराव जिराया सोर सोर दंथाय सिखारनानै गेलेगासिनोसो दं नै राजाया जोंना नोंबो चेनेल खुलिनो सानदों नामा मोगथां आगै खिथाहरदो चेनेल खुलिनो सानदोंबा सापर्ट हरसै जोंबो माबाफोर चेनेल खुलिनो सानदोंबा चेनेलफोर खुलिनो सानदोंबा खोन्थाहरदो आंनिफ्राय मा सापर्ट नांगौ साबस्क्राइबथ' खालामना होखागोनखा नालाय माथो थांजोब्बायलै आब'नो माबाया गोमबोरसिङा आं दासो नुसनदों थांजोब्बायलै रावबो गैला दहायसो फैदोंमोन 11 जन 12 जन थादोंमोन दहाय दा थांजोब्बाय हराबो थौबाय नङाना ओंखायनो आब' आंनि कमेन्टआ श' जायाखै नामा जादों ओमफ्राय नायस'नाखैमोन दासो नायसनदों नै नुदों कमेन्टआ श' जायाखै नामा आब' जादों नुदों नोंसोरबा माबा हरदोंमोन खोमा नुवाखै माखासेखौ नुदों खिन्थु आं नुनायखौ फरायखादों नुनायखौ फरायगासिनो दंथ' आङो अ बाबा नों मानो सिखारखो बाबा होनो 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 दुदो सिखारनो नाङा बिदि आयौ थाम्फैया फाग्लासो खोमा गुदियाव सोर दंथाय साबा मानि दङ कमेन्ट करो कमेन्ट सोर दं साबा मानि दं कमेन्ट खालाम आयौ थाम्फैया फाग्लासो थाम्फैया फिसिनानै दोननाय बायदि अरनो
उन्दुनो ओंखारबाय नामा थेनथ'बाय नामा गोमबोरसिङाखै मोगथाङाखै थेनथ'खो ना माखो नोंसोरलाय दुम दुम था था दुम दुम था दैसा ब्रह्म ओइ बाबा मगन मानबाय बा थेनथ'वाखै कमेन्ट खालामगासिनो आंहाबो कमेन्टआ सजा फैमाराखै खोमा नोंनिया होमबालाय दिं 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 उन्दुनाया बिदि जायो मानसिया उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो गोमबोराखै थौ जोंहाबो उन्दुनोसै थौ बैयाव थांसै थौ जोंनि रुमाव थांसै जोंहाबो जोंनि रुमै थांनोसै बागुलुम बागुलुम मोसासै दैसा ब्रह्मआ आदौ थौ अबाव थांसै होनबा थौ अबाव थांसै थाम्फै अरबाय बेयाव थांनो हाला आदौ उथा अबाव थां अबाव उन्दुसै ना मालाय बाबाया उन्दुलांबाय मा होनदों आं दानो उन्दुआ एकथायावसो उन्दुयो आब' मानो माबाफोर खामानिफोर मावो नामा डिउटि सिकिउरिटिफोर मावो नामा ओइ नै गाज्रि दु होनदो मगना गिदिर गिदिर बेना दाबो गोलैयो आबा दाफै बेजों दिनै आं दिनै डिउटि दं दिनै गावनि मा हैनो बेनोलाय मा जागोन बेलाय मा जाग्रा बुस्थु र' बाबा जाग्रा बुस्थु लांगासिनो दं नोंनो गाव गोलैगोनखौबो मिन्थिखाथाराखै गथ'आ दोदोम होनोथ' आबा न' थावखौनो जादो नोङो लामायाव बायदिसिना नेयो लामायावसो मा नेयो मानसि नेयोना लहा बायदिसिना दं नामा केरेलायावसो होनदोंमोन नामा ना माबायासो मोगथाङासो केरेलायाव दं होनदोंमोन नामाथाय बावबाय अफाय दं नामालाय नों गोमबोरसिं
आं न'आवनो थायो न'आवनो थायो गामियावनो दं गामियावलाय माथो नेयो गामियावलाय मा नेनांगौ दुदो आखायाव ला न' आखायाव ला ओइ फिसा मोखाङाव नांजादों बुंजायालै खामानिखौ आयौ मा बुंजालायो खामानि बेलाय गिलु बालुलाय खिन्था एसे मा खामानि बे बुंजालायो मा जाखोलै नोङो दुआबो मुवाबो बुंजायालै खामानिखौ होनदों उन्दुनोसै नामा नों आब'नो उन्दुनोथ' ओंखारबायमोन नै मिलौआनो उन्दुआ बे नैबे मिलौ गोरलैया मा लानो नागिरो मबाइलखौनो गावसो लानो नागिरो अस्टारसो गथ'आ गोरलैयानो बाबु ना नानिनो बाबु 6 month जाबाय उन्दुनो ओंखारबायथ' आरो मेगनाबो होनदों नोंसोरा साबेसे गोमबोरसिं आगै साब्रै जोंना बिदा फंबाय साब्रै बिनानाव साबे दे उन्दुदो आगै गोमबोरसिं आंबो उन्दुनो ओंखारबाय आं बिदि नङा गासै साब्रैल' मादार फादार मोनखौ लानानै आरोना meow meow नै दैसाया दुवाखै नै
बाबा आबौ आंनि नानिल' आं नानिल' मा गैला नामा नोंस्रालाय? गैला सरि दे मानसिनि जिउ आरोना मा होनबावनो। उन्दुदो दे आगै गोमबोरसिं। गुड नाइट। आंबो उन्दुनोसै उन्दुनो ओंखारबाय आं। आब' गुड नाइट टाटा बाय बाय। गाबोन फैफिनसैलाय आङो।